दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव अरुनदयनि गोनांथार आपडेट लानानै फैदों। सिगाङाव फोसावना होनाय बायदियै अरुनदयनि फैसाखौ फेब्रुवारिनि 20 खालाराव मोननो गोनांमोन। नाथाय फेब्रुवारिनि 20 खालाराव बेनि फैसाखौ मोननाय जानाय नंला। बेजों लोगोसेनो 8,000 फैसाखौबो मोननाय नङा। दा बिदिब्ला गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थगायबाय नामा? जुदि अरुनदयनि फैसाखौ 20 खालाराव होआब्ला माब्लाथो होगोन आरो 8,000 रांखौ होआब्ला बेसेबांथो होगोन? बेनि गासै डिटेल्सखौ आं दिनै नोंथांमोननो फोरमायना होगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। बेजों लोगोसेनो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। जोंहा आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा अरुनदयनि फैसा सोनायखौ लानानै मोनसे गोनांथार बाथ्रा फोसावनानै होदों। सिगाङाव फोसावनानै होनाय बायदिब्ला अरुनदयनि फैसाखौ फेब्रुवारिनि 20 खालारावनो मोननो गोनांमोन। नाथाय दायो बेखौ 20 खालाराव सोनाय जानाय नंला। जायफोर आइजोफोरा 20 खालार खालि अरुनदयनि फैसाखौ मोनसिगोन होननानै आसा खालामबाय थादोंमोन, बैसोरनि थाखाय गाज्रि खौरां होननानै बुंनांगोन आरो 8,000 फैसाखौबो सोनाय जानाय नंला। दा बिदिब्ला आसाम सरकारा थगायमारसिगोन नामा? बेयो मोनसे सोंथि जाखांदों। जायफोर अरुनदयनि फैसाखौ सिगांनिफ्रायनो मोनबोगासिनो दङ, बैसोर मिथिखागौदि मोनफ्रोमबो दाननि 10 खालाराव अरुनदयनि 1,250 राङा एकाउन्टआव हाबो। दा होनब्ला आसाम सरकारा मानो 8,000 रांखौ फेब्रुवारिनि 20 खालाराव सोगोन होननानै बुंदोंमोन? बेनि फिननायानो जादों जायफोर आइजोफोरा अरुनदयनि फैसाखौ मोनो, बैसोरो थांनाय जानुवारि दाननिफ्रायनो बेनि फैसाखौ मोननो हायाखै आरो बेजों लोगोसेनो एप्रिल दानाव एसेम्बलि इलेक्सन जानो थांगासिनो आरो बेनि मडेल कड अफ कन्डाक्ट नांसिगोन। दा बैफोरखौ नोजोर बोनानै आसाम सरकारा जानुवारि दाननिफ्राय लानानै एप्रिल दानसिमाव गासै 4 दानाव 5,000 रांजों लोगोसे बिहु एबा बैसागुनि गिफ्ट हिसाबै 3,000 रां, गासै 8,000 रांखौ फेब्रुवारिनि 20 खालाराव खेबसेयैनो जमा सोनो गोनांमोन। दा नाथाय बेखौ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि डेटखौ एक्सटेन्ड खालामनानै फैगौ 10 मार्च खालार खालि सोनाय जासिगोन होननानै फोसावना होदों। दा आसाम सरकारा मानो बिदि डेटखौ सोलायबाय थादों होननानै बुङोब्ला, दायो आसाम सरकारा फैगौ एसेम्बलि इलेक्सनखौ नोजोर बोनानै अरुनदयनि फैसा होनाय आरो गुबुन स्किमनि फैसा सोनाय डेटखौ सोलाय-सोल' खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। आसाम सरकारनि अरुनदयनि फैसाखौ 20 फेब्रुवारि खालार खालि सोनायनि थांखिया बेनोमोनदि मडेल कड अफ कन्डाक्ट नांनायनि सिगां बे फैसाखौ बेनिफिसियारिफोरनो सोनाय। आं मिथिनो मोननाय बायदिब्ला फेब्रुवारिनि 26-27 खालाराव कड अफ कन्डाक्ट नांनो गोनांमोन। दा बेखौ नोजोर बोनानै 20 फेब्रुवारियाव अरुनदयनि फैसाखौ होनो फोसावदोंमोन, जाहाथे इलेक्सननि थाखाय मुलाम्फा जायो। दायो मडेल कड अफ कन्डाक्टनि डेटआ सोलायबाय नालाय 20 फेब्रुवारि खालाराव होनो गोनां अरुनदयनि फैसाखौ फैगौ 10 मार्चआव सोनाय जासिगोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावनानै होदों। बेनिखायनो 20 फेब्रुवारि खालाराव 8,000 रां सोनो गोनांमोन। दा बेनि डेटखौ फावसायनानै मार्चनि 10 थारिखआव सोनो थांखि लानायनि थाखाय गासै 9,000 रांखौ सोनाय जासिगोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावनानै होदों। दा जों बेखौ नोजोर होयोब्ला बेखौनो मिथिनो हायोदि आसाम सरकारा फैगौ इलेक्सननि थाखाय मुलाम्फा मोननो थाखाय बेबादि थांखिखौ लादों। যে 20 তাৰিখে মই 8,000 টকা অৰুণোদয় দিম বুলি কৈছিলো। 20 ফেব্ৰুৱাৰীত মই নিদিওঁ, 10 মাৰ্চত দিম, কিন্তু 8,000 টকাৰ জেগা 9,000 টকা দিম। মানে 10 মাৰ্চত প্ৰত্যেকবাৰে অৰুণোদয় পায়। 20 ফেব্ৰুৱাৰীত যদি দি দিওঁ, মহিলাসকলে আকৌ 10 মাৰ্চতো ভাবিব একো নাপাম। সেইকাৰণে একেলগে 10 মাৰ্চত দিম, 8,000 নিদিওঁ, 9,000 দিম। दा नोंथांमोना खोनाखाबाय गिबि मन्थ्रि बिथाङा मा बाथ्रा बुंदों। बेफोर गासैबो इलेक्सनखौ नोजोर बोनानै गिबि मन्थ्रि बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो? कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।